Hello friends, welcome back to my channel. Dini birat goboni unaw ang vlog banaydों. माने टाइम खौबो मोना ओमफ्राय मा vlog बानायनो बिदिबो जायो नालाय आङो ओंखायनो आं बानायथ'वाखैमोन आरो ओमफ्राय दिनै आं बानायनो नागिरदों मानोना दिनैनि दिना स्पेशल ओमफ्राय स्पेशला मानि थाखाय माने दिनै जोंना चिरां जिल्लानि बिसाया माने बैसागु खुंनो नागिरदों आरो ओमफ्राय बेयावहाय आर्टिस्ट गेट टुगेदारबो जागोन ओमफ्राय लोगोसे माने langdang बैसागुबो खुंगोन आरो ओंखायनो कम्पिटिशनफोरबो जागोन दा जोङो ओंखायनो थांनोसै आरो आं थांसै आंजों लोगोसे जनारि दङ तनुजा दङ आं ड्रेस खालामबाय ओमफ्राय देलायनायखौ आं देखायनो हायासै दख'ना गोथां गानदों ओमफ्राय फास्रा लायाखै आं आर'नाइसो लादों मानोना आर'नाइ लाबाथाय एसे माने मेइनटेन खालामनो मोजांसिन जायो नालाय फास्रा लायाखै आं ओंखायनो ओमफ्राय एसे लेट जाबाय लेट जानायालाय दा थांनोसै आंना बोराया आंखौ दोनलांनो नागिरदों थ'दो होमबालाय नोंथांमोनाबो आंजों सफैबाय जोङो लायानो सासेया एसे जमा जाबाय मानसिफ्रा बुस्थुआ जोंनिफ्राय गोमोरलांनो नागिरबाय दा बेनि थाखायनो जोङो बे मोनसे मोजां हाबाफारिखौ देग्लायनि चिरां जिल्ला बर' महरनि आफादनि खुंजानाय बैसागु फालिनायाव खुंफानाय जादों गोदान बोसोराव गेदेरफोरखौ जोङो सनमान लानो हायो आरो उन्दैफोरखौ गेदेरफोरा बोर होयो बे हाबाफारिखौ लानो नागिरदों गिबियावनो जों बैसागु फालिनायखौ गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि बर' समाजाव फालिबोदोंमोन दा बैसागु बोथोराव जोंनि बर'फोरा दुगैस्रां लोबस्रां गानग्रा जोमग्रा गोदान गाननानै गेदेरफोरनिफ्राय मान लानाय जायो आरो गेदेरफोरा उन्दैफोरखौ बोर होनाय जायो बे हाबाफारि bos langari aku masih nih belum गोजोननाय थाबाय जोंहा चाइनिज फंबायनिसिम गावनि मिलैदो गानजों जों दा ओंखाम जाहैनो नागिरदों गासिबो ओंखाम जाहैनोसै दा उखैबायबो आयु जा सान्दुंखा दिनै अखाबो हायाखै बोथोरा ओरैबायदि मोजांखा सान्दुं दंबाबो बार बारदों आरो मा एसे मोजां देग्लायनि बैसागुआ
Hello. ओंखाम जाहैनोसै होनदों. दालि, ना, दाउ बेदर, अमा बेदर, बे आब' सिम्बल फिसिनाय अमा. ओमफ्राय जोगोनार लाब्रा. मिजिङा बिराद लेक्सार मारिगासिनो. Narzari, simple promote bitanganखौबो जौस्रांआव लाखौ होबाय थानाय खावलायदों. आदा दिलि simple promote रिंकुमनि नार्जारि बिथांमोनखौबो जौस्रांआव लाखौ होबाय खावलायदों. दा सानजा बैसागु मोसानाय
खाथियाव बयखान्थि जासिनायखौ माबोरै बावनो हानो गावनि होननानै मानोथो गोसोखांदिया बोथोरा बारग'ब्ला बैसोआ देरदोंब्ला संसारनि खोथाखौ माबोरै सानबावगोन गिनायबो गैया साननायबो गैया मा जाखो सनाथि मैनाथि बिबारिमोन बारिमोन हैसैनायमोन आंनि खाथियाव बैसागु बैसागु